जासिहरबाय ओमफ्राय आं बिनि गेजेरावहाय दिनै लाइभ फैदों आरो लाइभ फैनायनि जाहोन दङ सिगांग्रो एसे केमेराखौ माबा खालामना लानि स' बड'लेण्ड मिसन सोदोब चेनेलाव नोंथांमोनजों लाइभ आरो स्ट्रिमिं फेस टु फेस फैयो गोबां सम जाबाय नोंथांमोना आरो बेखौ सोंदों कि आदा नोङो माने पार्सनेलि भिडिअ मानसिफ्रा लाइभ नुजायो आं बेखौ नायनोसै आरो बिनि गेजेरावहाय जायफोर मानसिफ्रा आंखौ मोजां मोनो जायफोर मानसिफ्रा बिथांमोना मोजां मोनो आरो बिथांमोना आं बेखौ बुंनो सानो कि दिनैनि बे भिडिअआ एसेबां इम्परटेन्टबो नंद्राया जों जास्ट कनसाल्ट खालामलायगोन आङो अट'मेटिकलि दहायो फेसबुकआवबो लाइभ होदोंमोन आलदायै आं माखासे भिडिअ बानायनो नागिरदों बेथ' फेसबुकआव आं बानायबाय बाट बेयाव आं बेलेग आलदा स' एक्सुवेलि बुंनो थाङोबा दिनै आंनि जोनोम सान बेखौ आं बुंनो सिगाङाव आरो बिनि गेजेराव दिनै आरो बिनि गेजेराव फुरा बुहुमावनो जोनोम सान हिसाबै मादार्स डे हिसाबै दिनै फालियो बे दिनैनि 10 मेखौ होनना बुंदों स' आरो बिनि गेजेरावहाय आं गासिबो जोंनि बर' हारिनि आरो लोगोसे बुहुमनि जेसेबांखिनि बिमा बिसोरखौ आं गोसो गोरबोयो आरो आंनि स्पेसियेलि आंनि बिमाखौ आंनि गोसो गोरबोजों इसोरनाव आर'ज गाबज्रियो कि बियो जाहाथे इसोरनियाव आलो गोजोनै इसोरजों थाहैफाथों आरो नङाबा फिउचाराव आं जोनोम मोनफिनबा आंनि माने आं जुदि थैनानै थाङोब्ला आरो जोनोम जाफिनोब्ला आंनि बिमाखौ आं मोनफिनदों जेसेबांखिनि नलेज बा मेनार्स आं बे आंनि बिमानि थाखायनो जाजोबदों गासिबो स' आं दिनै बुंनि जोंनि बे इउटुब चेनेलावहाय आङो गोबां जोंनि रायजो राजाफोरनि बा नोंथांमोननि मोजां मोनगिरि माखासे ओरैबायदि केन्डिडेट दं जायफोर बिसोरो एमसिएलए केन्डिडेट महरै बिथांमोना माने बे माबायाव बिटिएडिआव इलेक्सन गेलेगासिनो दं बा गेलेनो नागिरदों दा बिथांमोननो नांगौ नोंथांनि भट बाट आं बेवहाय बिसोरखौ हाइलाइट खालामनो नागिरदों बाट एक्सुवेलि आं बेवहाय अनलि पार्टिकुलार पार्टिजों आङो बेवहाय हाइलाइट खालामनो थाङाखै गासिबो पार्टिजों आं हाइलाइट खालामनो थांदों बिसोरनो मोनसे प्लेटफर्मनि गोनांथि जाय प्लेटफर्मखौ आङो जोंनि बर' हारिनि नोंथांमोननिनो नोंथांमोनानो मोजां मोननाय आरो नोंथांमोनानो साबस्क्राइब खालामनानै 1,19,000 साबस्क्राइबार बानायना होबाय गोसो गोरबोजों आं थेंक इउ जासियो बे नोंथांमोना जे गिफ्ट होदों आंनो 1,19,000 साबस्क्राइबार बै गिफ्टनि थाखायनो आं नोंथांमोननोबो उल्थायै मोनसे गिफ्ट होनो सानदों नोंथांमोना साननो हागौ बे गिफ्टआ मा नङा होमबा नोंथांमोना साननो हागौ बे गिफ्टआ मा स' बिनि गेजेराव बे गिफ्टआनो जाबाय नोंथांमोननि रायजो राजाफोरनि केन्डिडेट जायफोरखौ आं हाइलाइट खालामना होगोन आरो बिनि गेजेराव बे हाइलाइटनि दारै नोंथांमोना चुज खालामनो हागोन सायख'नो हागोन कि नोंथांमोननि एरियानि केन्डिडेटआ नोंथांमोनखौ बबे सासे अके बिनि गेजेराव माखासे कमेन्ट होदों हेपि मादार्स डे अके थेंक इउ स' माच आरो जानायनि दारैनो माखासे सिनाखि जालांनाय दङ खामानि मावनायनि दारैनो बिथांमोना आंखौ मोजां मोननानै सिनाखि जालांनाय दङ बेजोंनो लोगोसे बिथांमोनजों आङो मोगा मोगि जाहैनानै बिसोरनि न'आव थाहैबाय स' आं माखासे लिस्ट खोन्थानो सानदों नोंथांमोन जोंनि बिटिसि इलेक्सनाव देग्लायनिया जागोन 40टा कनस्टिटुवेन्सि बे 40टा कनस्टिटुवेन्सियाव गासै फार्स्टनिफ्राय बुंनो थाङोबा पर्बत जराया बे एसटि थायो ओमफ्राय बिनि गेजेरावहाय गुमा दङ आलाका कालिंदुवा बे सेरफां आरो 19 नङा थुरिबारि बे अपेनाव गोग्लैयो आरो बिनि गेजेराव 20 नाम्बाराव गोग्लैयो मथांगुरि आं बिसोरजोंबो लाखांबाय लानायालाय आं बेखौ भिडिअखौ आपल'ड खालामगोन ओमफ्राय बिनि गेजेरावहाय 21आव दङ सालबारि आरो बिनि गेजेरावहाय 22आव दङ कख्लाबारि आरो बिनि गेजेराव 23आव दं दिहिरा आरो बिनि गेजेराव मुसुलफुरा दं 24 आरो बागानफारा दङ एसटि बे एसटिआव गोग्लैयो 26आ दङ दरंजुलि आरो बिनि गेजेराव नाग्रिजुलिया जायो 27 आं बिथांमोनजों लानो मोनथ'वाखै बाट बिथाङा बिजि होनना बुंदोंमोन बिथाङा ओमफ्राय बिनि गेजेरावहाय गयबारि दङ ओमफ्राय बे 28आव गोग्लैयो 29आव जाबाय सुख्लाय सेरफां 30 नाम्बाराव गरेस्वर आरो 31आव खैरोबारि आरो 32आव बेरगाव आरो 33आव न'नि सेरफां आरो 34आव कालिंदुवार आरो बिनि गेजेरावहाय मोदैबारि गोलैयो 35आवहाय आरो 36आव हरिसिंगा ओमफ्राय 37आव दोनस्रि आरो 38आव भैरबकुन्दु बिनि गेजेरावहाय 13आव जोङो फासनै सेरफां आरो बिनि गेजेरावहाय 40आव आङो रौता अके स' गाइस बिसोर गासिबो कनस्टिटिउवेन्सिनि जायफोर सोद्रोमा दङ बिथांमोनजों आङो मोगा मोगि लानानै नोंथांमोना बिनि सायावहाय फिन रिप्लाइ होनो हानाय केन्डिडेटफोरजों आं रिप्लाइ मोनदों जे बिथांमोना डेभेलपमेन्टनि सायाव नोजोर होदों आरो बिनि गेजेराव आङो धनेस्वर गयारजोंबो इन्टारभिउ लादों आरो जोंहा प्रमद बर' सार आरो बिनि गेजेरावहाय जोंहा रोंगोरा सार आरो बिनि गेजेरावहाय जोंहा भाइस प्रेसिडेन्ट माने
माबा जोंहा प्रतिभा बे बिथां माने मेडामजोंबो आङो लादों बाट बिथांनि भिडिअखौ आङो दायो आपल'ड खालामथ'वाखै आपल'ड खालामगोन बाट आं दायो लासै लासै सिगांग्रो खारग्रोदों आं रान खालामग्रोदों बाट बिनि गेजेराव आं नोंथांमोननो लाबोगोन आरो बिनि गेजेराव बे भिडिअ खालामखांनायनि गेजेराव आंहा गैला नङा होमबा जास्ट आं हाइलाइट खालामनानै होनो लुबैदों बिसोरखौ मानो होनबा जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां खम निउस चेनेल दंब्लाबो बिथांमोना ओरैबायदि सिं सिं थांनानै केन्डिडेटफोरजों थाहैनाय माहैनाय बिनि गेजेराव बारा एसेबां गैया स' आं बेवहाय माने नाजानानै माखासे नोंथांमोननो सिगाङावहाय माखासे वर्ड्स बिसोरनिफ्राय होनो नाजादों बै वर्ड्सखौ नोंथांमोन होनदोंब्ला नङा नंखाय सानदोंब्ला जुदि बे बाथ्राया ओरैबायदि बुंबाय जेनेबा हमना ला आं ओरैबायदि खामानि मावगोन बाट बिनि उनावहाय जुदि बेफोरखौ आङो जाहाथे जोंनि 40टा कनस्टिटिउन्सिनि आं कन्टेक्ट खालामनायावहाय बिसोर नङा आं कन्टेक्ट खालामदों आरो बिसोरखौ आरो बिनि गेजेरावहाय कन्टेक्ट खालामनायाव बिथांमोना गोसो बा रेडि दङब्ला आं निस्सय खालामनो हादों आरो बिनि गेजेराव जायफोर रेडि गैया येस आं टाइम गैया आंहा बिजि होननानै बुंना थादों आं बिसोरजोंथ' बहा खालामनो मोनबावगोन नङा होमबा खेबसे रान खालामबाय आरो बिनि गेजेराव गारिनिबो भारा थायो गारि भारा लादों आङो आरो बिनि गेजेरावहाय गारिसो भारा दै गारि भारासो मिथिबाय बिनि गेजेरावहाय थाव होनांगौ नङा होमबा स' बिनि गेजेराव गोबां खस्थ'यै बेखौ रान खालामनांगौ फोरखौ बहा एखेबारे प्रब्लेम जायो आरोना मेनेज खालाम 500 थाखा सोरबा हरो माने गांसे माने 1000 आरो सोरबाबा हरानो स' बिनि गेजेरावनो आं बेनो होनांगौ जायो सानसेयाव 1500 मोनोब्ला होमबा बेयावहाय 1500खौ आङो ड्राइभारनो होनो गोनां जायो आरो बिनि गेजेरावहाय बाखि जे फैसा मोनदों बेखौ आङो थावआव सोदोंमोन बेजों मेकआप जाहैलायबा बेबायदि खस्थ'यै आं नाजादों आरो माबा मोनसे साक्सेसनि थाखाय खारदों आरोना जे जोंनि रायजो राजाफोरनि जाय टेलिभिसन गैया सेटेलाइट टेलिभिसन गैया बैनि गेजेराव जेरै हमना ला जोंहा दा माने 1,19,000 साबसक्राइबार थानाय हिसाबै आङो बे लाइभ होनाय बा भिडिअ रेकर्डिं खालामनानै नोंथांमोननि सिगाङाव देखायनो सानदों नोंथांमोना बेयावहाय बिजिरनानै नायो नाया बे नोंथांमोननि गोसोनि खोथा बाट आंथ' आंनि डिउटिखौ मावनो नाजादों ना नङा होमबा जे आङो नोंथांमोननि गेजेराव फोसावनांगौ नङा होमबा नोंथांमोननि गेजेराव फोसावनांगौ स' आं बे फोसावनाय नांगौ हिसाबै आंथ' फोसावनो नाजादों नङा होमबा स' आं बिनि गेजेराव बे माने बे खामानिखौ आं आखायाव लादों आरो जिखियानो हक बेसेबांसिम नांगौबा आंनि मिथिबायना सोरबा गोनां जायो बेनो 1500 होनांगौ गोनां जायो बा एफा क'क्राझार बाक्सायाव आंनि खस्थ'आ माबायदि माखासे सुबुंफोराथ' मिथिया जाय मानसिया थाफादों जाय गारि सालायग्रा बेनाव सोंबानो मोनगोन आरो ना गोबां खस्थ'यैबाबो नाजादों आरो ना बाट बे खस्थ'खौ आं बुंनानै खुनु लाब गैया बाट अब्लाबो नोंथांमोना जाहाथे बुजिथों बेखौ लानानै मिथिबायना स' थेंक इउ स' माच गाइस नोंथांमोना बेबायदिनो मदद बिथांमोना माने खालामनानै होदों आं बिथांमोनखौ आरो बिनि गेजेराव हाइलाइट खालामनायनि गेजेरजों नोंथांमोना सोरखौ भट होयो सोरखौ भट होआ बे नोंथांमोननि सायावहाय माखासे मानसिफ्रा गोदोनि फुराना भिडिअखौ इउज खालामदों जेरै हमना ला प्रिथिबिराज नारायण मेस नङा होमबा प्रिथिबिराज नारायण मेसनि सोमोन्दै आं सिगाङावहाय भिडिअ बानायदोंमोन बे बाथ्रायाबो सैथो मानो होनबा जोंनाव प्रुफ गैया सोरनावबा प्रुफ दंना आं दासिमबो बिगोन आइ उइल आस्क फर प्रुफ दासिमबो बुंगोन जिखियानो जा बबे साइडथिं थांदों मतलब गैया बुङाखै बे गोदोनि सिगांनिसो भिडिअ बेखौ जा इउजसो खालामदों गोदोनि भिडिअ मिथिबायना गोदोनि भिडिअ जानो हागौ आंनि हिन्दी रायज्लायनाया स्पस्ट जायाखै बाट आङो खोथाखौ सैथोखौनो बाथ्राखौ बुंदों आं सानो आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोना सैथो बुंदों सानदों सैथो बुंनो सानाखै आं बे नोंथांनि गोसोनि खोथायाव थांगोन बे नोंथांनि गोसोनि बाट आंनि गोसोनि खोथा बुंदों नङा होमबा आंनि गोसोनि खोथाखौ बुं येस आंनियाव कनफिउस मोनदों आं बेखौ कनफिउस मोनदोंमोन स' आं बेखौ एक्सप्लेन खालामना होबाय बे कनफिउसनि गेजेरजों आं नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ बानायनानै होदों बे गोदोनि समावहाय स' गोदोनि समावहाय ओरै थांलाय ओरै फैलाय आं बेफोरखौथ' मिथिना दायो नङा होमबा स' बिनि गेजेरावहाय नोंथांमोना थांनानै लिंकआव थांनानै केयार आं जेबो साना सोर मानसिया इउज खालामदों आं बेखौबो मिथिला बबे दोलोनिफ्राय खालामदों आं बेखौबो मिथिनो थांला आरो बुंनोबो थांला दखानाव थांना बायहैयो बैफोराव बायहैनायाव ग्लाभ्स गान लोगोफोर ग्लाभ्स गानोब्ला मानो होनबा केस बिथांमोना नोंल' नङा कास्टमारा गोबां कास्टमार दं नङा होमबा नोंल' नङा कास्टमारा गोबां कास्टमार दं बैसोर कास्टमारफोराबो थांनानै बिसिनाव बायहैयो केस होयो आरो बै केसजोंनो बिथांमोना बे गानलायबाय आरो बिनि गेजेराव बिनिफ्राय बेलेगखौ दांनानैनो बिथांमोना गुबुननो रां हरलायबाय